माने इसिबां दुखु खालामबाय थादो मा जादों नोंहा आयै सोमखोर फिसा नोंनाव लाइस्रिनि एडमिसननि फिसनि खोथासो सानबाय दंमोन आङो दायो आखायाव थाइसेबो रां गैया एडमिसननि डेटआबो बारा गोबाव गैलियानो माथो दालाय अबावथो सोरबाफोर नागिरना मोननांगौ जाखो आयै नों बारा दुखु खालामबाय थानाङा बेफोर गासैबो इसोरनि गेलेहोनाय आं फोरोंनो दोनसै आयै बिनानाव स्कुलाव मोजां फोरोंनोसै आं अब्ला हाजिरा खामला मावनानैबाबो बिनानावनि फरायनायखौ फुरा खालामनोसै सोमखोर फिसा नों मानो बिदि बुंखो फरायनायखौ नों मानो दोनथ'नो सानखो नाङा आफा नांगौबा आंनो हाजिरा खामला मावनानैबाबो फोरोंसिगोन नाङा आयै गावनि फिसा थासेयावबो मालायनाव हाजिरा खामला मावहैनो आं लाजिनाय मोनो आयै सोमखोर फिसा नोंबा थानायमोन दिनै बेबायदि जानाय नङामोन बिफा नों मानो जोंखौ गारनानै थांखो गाबनाङा आयै गाबनाङा नों गाबबा आंबो गाबनो ओंखारो सोमखोर फिसा थ' थांसै आयै जोंनाथ' फुजायाव खालामनायनि समा मंगलबार खालिनो मासे जागोन औहाय माइनाव मा खालामबावनांगौथाय जोंहाथ' आखायाव फैसानि थाइसेबो गैबावादां मा होनना दिहुननांगौ जाखो नों खोन्थायाखै नामा न'आव खोन्थानायालाय खोन्थादोंमोनहाय लोगो दाखालि खेबसे खोन्थानाय लोगोना आइयाथ' मोखां सोम जानासो बुंदों आयंआ होखागोन दे नायसै मा जायो आहानाव मोनबायहाय लोगो दे होमबालाय थाथ'दो लोगो ड्रेसखौ सोलायनानै आखाइ आथिं सुना ओंखाम जाना लाहैग्रोदो आरो ओंखाम जाखांना आरो फैनोसै खामानि नागिरदोंमोन खामानिखौनो मोनासै माथो मा होननानै खोन्थाबावनो आं न'आव बिनानावनि एडमिसनखौ बोरै खालामबावनो टेनसनसो जाबायलां माथो बेलाय सोमखोर लोगोसे मा खालामना दं बेलाय हारसिंलाय सोमखोर माथो फुङाखैलाय सोमखोर नोंथां मा खालामबाय दङ नोंलाय हारसिंलाय माथो नोंखौलाय दुखु नुथारोलाय थारैनो नोंहा मा जामारदों बुंलाय औ नोंथां मा बुंनो आंलाय दुखुथियानि संसार जाबाय नालायब्रा जेरावबो मोनास'आ माथो माबा मोनसे सानबा माबा जानाङो माथो लानो गाज्रिलै आंना माबालै नोंथां न'खरनि थासारिया जोंहा आफा थैलांनायनिफ्रायनो जोंनि न'खरा गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांनो हमबाय आफाया गावनि देहाखौ दै खालामनाबाबो जोंनो नांगौ खरसफोरखौ हरोमोन दायो बिमा बुरिया बेसेथो खरस खालामनो हाबावनो गाबोन समफोरनो बिनानावनि एडमिसन डेटआबो लास्टनो दा आखायाव थाइसेबो रां गैया बिनानावनि एडमिसन फिसनि थाखायनो आं सोरनावबा हाजिरा मावनो मोनगोन खोमा होनना न'निफ्राय ओंखारबोदोंमोन ओंखायनो थाबायना मेंनायजों दसे इयावनो जिरायथ'दोंमोन आं बिदिसो जादों होनबा सोमखोर नोंथां बेफोर गासैबो इसोरनि गेलेहोनाय गोसोआव दा दुखु खालामसै सोमखोर नोंथां नों गाज्रि मोनाबा नोंनि बिनानावनि एडमिसन फिसखौ आं होनोसैमोन नावखौ मोजाङै फोरोंहैदो आरो आयंखौ मोजाङै नायहैदो नोंथाङा नोंनि एफा बुरजा रांखौ मारै मा खामानि सुफुंनो हानो
नाङा नोंथां, नों आंनो बे रांखौ हरफिननाङा। खैफोदाव गोग्लैनाय मानसिखौ हेफाजाब होनो हानायासो सासे मानसिनि मोजां गुन। दे नोंथां बुंदोल' राङा बेसेबांमोन? 15,000मोन नोंथां। सिमां नोंथां, खैफोदनि समाव हेफाजाब होनायखौ आं माब्लाबाबो बावनाय नङा। दे सिखारदो नोंथां, गोसोआव लांफाखादो। नै नोंथां बे एडमिसननि फिस। नै 500 साहा लोंलांदो। नांलायमोन नोंथां। लांदो नोंथां। दे थांलायसै नोंथां होमबा। दानो जाखांबाय बाय? औ मामोन आयै? माबा फिसा नोंनि एडमिसननि फिसा बेसे होनदोंमोनलाय? 500,000मोन आयै। आरो आयै मा होनो मंगलबार खालिनो लास्ट डेट जासिगोन। फैसा जगार जागोनना जायाखै? दे आइ गाबोन लाना थांदो आरो फरायनायाव मोजां गोसो होना फरायहाय। दे जागोन दे आयै। आरो आदाया बबाव थांदोंफालाय? माबा फिसा नोंदाया नोंनि एडमिसननि फिसखौनो दिहुननो होनना सोरनाबा खामानि मावनो होनना ओंखारलांदों। मा आदाया आंनि थाखाय हाजिरा मावहैनांगौ जाबाय? औ फिसा, नोंबाथ' आयनिफ्रायनो दिनै जोंना न'आ सोलिनो हाया जालांबाय। आयै मारै हिनजाव माहारि जानानै न'खरखौ एसेबां सालायलांबाय थानो हायो? आयै जोंनि खाफाला मानो एसेबां गाज्रि जाखो? आदानि इयुना मा जाबावगोन? आइ माथो आइ आरो बिनानाव गाबगासिनो दंसै। मा जादों नोंस्रा? आइ आरो बिनानाव नोंसोर मा जाबाय थादों? मानो गाबबाय थादों? मा जादों नोंस्रा? मानो दुखु खालामबाय थादों नोंसोरो? बारा दुखु दाजासै नोंसोरो। एबारनिफ्राय आं न'खरनि बिबानखौ रुजुना लानोसै। आदा नों आंनि थाखाय खस्थ' खालामबाय थानांसिगोन। जेबो नङा बिनानाव, नोंल' मोजां फरायदो। फर' आइ आरो बिनानाव न' सिङाव। Wah, berat meriah. Di sini bisa. Buri kata. Bodoh nungguan. Anu le dong lagi ya bra. Coba dewani mari kita. Mujang sili ni jom nunggu na nunggu bra. Video tu gode lagi le. Kalau beri emang kau berjaga naik bumi, siapa bumi, siapa siapa yang itu lagi. मा गरमबो मिथिया मा मिथिया हस्पिटालाव बे थाखो मोजां जोथोननि बोराय जागोन ना जाया नोंलाय? एसले बुरि नों गाबनो सिगांसो आं बिदि बुंदोंब्रा। आबौ थांनामोन आबे बुरि। फाग्ला बोराय खिनो ओंखारना खिनो नाङो। आरो मा गदाय लानानै खोथा बुंदों नों फाग्ला बोराय? सासेखौनो फिनो हायाखै नों लाबोलाय माबायदि हिनजाव लाबोयो नायथारनां। ओरैनोसो बुंदोंलै बुरि। नों आंनि जिरखौनासो दं नामायनाव। दाउदै बिखौ आगुबो गावनांदा नों आंनि जिउ थां बुरि जानजियाव गाननायखौ दङब्ला लायबावदे। लोंनोखौबा माखौबा बुरखायलायदों। गंसेल'सैहाय बोराय ओरैनोबा आंहा दा हराव अमा खोमा लाबोना लोंनांगौ। लेज्ले बुरि खादे नों ससेखौ लोंदो ससेखौ आं लाबोदोब्रा। हाथारलाहां फाग्ला बोरायजों र' लायनि दा मोनायाव हले मोननो खाला नोंहा। देलै बुरि लायग्रोदोल'। हर फाग्ला बोराय बथला। आंनो लाबोदो।
हामोमोन बोथोरा दासो मोजांमोन दा बोथोरासो लेथ्रा जाजोबदोंलै गैला गैला दासो गारदोंमोन गैलालै एसेसो लेथ्रा जाजोब्बाय Nable, aku udah ini lah. Semua, nasi nggak, nasi semua semua. Di kelas nable yang lo. Ini apa dia? Hor. Hama ceng di songde. Baba, aku ayam mana mau jadi nanti soalnya sih lagi ada songde mana. Ha, ayam mana lewat songde. Baba, aku ayam mana kaman mau kerja kan anak ini nggak songde. Nah, semua jaga sih. Hai nable, nih kasih kaman mau kerja, lalu tuh masih kan so kayak kaman mau masih hai. Bây giờ con đừng mang mang vung lên thấy hơn bà thằng thứ hai là ngã bà trên áo sữa bây giờ bơ khi đến sẽ đến nạp lên बोथोरानो दहायसो मोजांमोनहाय आयंमोन नै दा लामा ससेयावनो अखा सिजाबो जालायबाय लामाफोरखौसो गाज्रि खालामजोबसिगोन माथो न'नब्रा आयं बोथोरलाय जुगानो चेन्ज जाबाय नालाय ब्रा हनै आयंमोन जोंना न'आ बैनो मोजाङानो दा आयं बिदिनो आयंमोन बेनो नै नै आयंमोन माथो सिथ्लायानो हाब्रुसो जाना थाजोबलायथारबाय जेबो नङालै आयं अखा हाबा बेफोरबायदिया सिथ्लाया जाजोबो ओइ आयं नाब्ले आयं मा नोंना गैया फाला आयंमोनलाय माथो आयंमोना मोनफैबायानो औ आयं नै लाबोफाखाबाय नोंजों खामानि मावफाग्रा मोजाङानो जाबाय दे आयं सोर जाखो आयं सानैबो आयं दैज्लाङाव खामानिया बुरजा जागोन होनना सानैखौ लाबोखाबाय मोजाङानो जाबाय आयं दे आयं बिसोरखौ लाना थांदों न' सिङाव थांना जायगा फैदो फैदो आदामोन फैदो Saya main awalnya nunggu ya nama ayong nable. Nunggu ayong, polis traffic na juga nunggu. Hama nunggu nunggu ke belai. No ya nama nasi dia nggak ada, di nembra nasi jaga di nasi. Terus semoga ada ajaran nggak kalau ni satu. Jangan deh. Ayo, siapa termen lima terasa? Kat sudah ada nama palsunya. Bisa kalau ada salib termennya. Salibnya ni macam tu kau bilang sekarang ni. Isi jamu berhasil. Ini lo nenglan ada kompetisi nenglan. Nomor gue boleh asal. बेफोरबायदि माहाजोन न'आव रुवाथि साफा जायोबा सोर दाहोनाया थानो बानो ब्रासो खोब थावा लासै लासै मा खोनागोन मागोनबो मिथिथाराब्रा नोंलाय ओइ आयं आयंमोन ओजों फैनाय थांगौ आयं मामोन आयं जिराय आयं माबा आयंमोन जों एसे बाजाराव थांना फैनि नोंसोरबो गयनि हाग्राखौ एवस्रांना दोनबानो जाबाय जागोन दे आयं माबालै आयं दाहाय फैसा एसे आग्लायबायोब्ला सबाय आरो अमा बेदर लाफा रद' लादो जागोन दे आयं बे खामानिखौ मावना दोनबानो जाबाय जागोन आयं बुरि आयं नाब्लिनाव मना बिहरलाय र' बिहरना ओइ आयं नाब्ले गदा गांसे लाबोनायसै लाखौ आयं आयं मनिया नोंबो आयं माइरं एसे जावनो दङ बेखौ जावनानै दोन दे जों बाजाराव थांना फैनि दे आयं
थाथ'दो आयंमोन जों एसे थाब थांना फैनि आं बिहरनायखौ बावबोथार नालाय आयंमोन जागोन दे आयं थांदो आंनि नाब्ले नोंहाबो थिनलांनाय खामानिखौ मावहैदो आं मावखागोन दे सानसे एसे खामानि मावहै जानायाव खम सारनो जानो दसे उन्दुनानै थाबावगोन जोङो दराखौ आंसो 예, 사람은 수가 뭐로 수가라. 헛. 나자 냄새라. 어머나. Oh no. 아, 타는다 마세요. 어머나. 예. 스코르비면 되는 건라. Ye, masa sendiri salah. Ini musuh berani kono sudah bertanya orang boleh bilang berat. alah Allah malah kamu suka berat taruh mana gue kono pikiran yang kelas Mau sama tulis salah di berat. Malah aku mau beli jadi aku karena kelas ngurang ke burgo. बेखौ बादन थ'दोलै माहाजोन बोराया बारिनि हाग्रा एसे एवस्रांनो होलांदोंमोन ना दा नुफैयाबा जारला जाथारगोन Mau beli. Oh, sebentar menang. Tuh. मोनलां दसे Orang balik mana kalau ada jauh It's the motherfucking Eagle Double G. Snoop Dogg. Nam là người là bữa đó có một kia con là người kia đừng kia coi ăn mày nó rất là gấu ơi mày mang chú ra mày nó làm cái gì đứng ăn con này là lù vì nào chơi gì muốn khai được ra ăn nó cũng khăn chuyện nữa là nó mà bắt khai này vậy thì muốn lên con nào nếu con nào ông nói cho nơi nếu con là cái mà sẽ hài đến ba hai đứa con tôi xin nói bạn út của chúng mình lấy rồi hai con nào con thằng mình lấy rồi đến ba Mas tahu ni film ni romantik ni tahu ni. Sekarang kalian ni tunggu ni apa? Lolat. Oh no. Betul, anak dia. Dah tu jumpa balang nabi dia gay. Ada angin lolang oleh. Harus dalang. Satu tu angin. Ni lang macam. Kau dia asli lah. Budak salah. Simpan lara nama dia. It's the motherfucking Eagle Bak Double lah G. macam tu ni biar. Luar yang mahal lagi. Masa sebelum lebih salah. Saya mulai dengan time kau. Nama lebih besar saya putar ganda ni. Dengar ya sendiri. Kamu jangan ambil sekolah di lara ni mana. Mahadun kahadun lebih lah. Mudah ni lebih. Nabi ni kena apa sepuluh menggenda. Kamu ni tu bilang karena masih. Obong nable, obong ne, kasih betir dah benda. Kat, macam mahadun kahadun dia le. Tunggu kahadun berasa. Jualan mak kerja lagi. Bela mahadun dong masih. Ini lo menjaya nak. Karena rumah dah sih. Nable yang mana dah sih na. Bekulah nak kahadun berang. Nable thang apa lagi? Nable yang kusuma ada muda di sini. Gun, ku. Pasang sekolah. Ada tu le.